क्या कर रहा है रे तुम हाँ तो इनिफ्राय दै बिदो दै गुलासेबो होना लिया नोङो दैबो होना लिया खालि फनल' थुबाय थायो मा थुबाय थादो नोङो मा नायबाय थायो Reels बानायबाय जोङो मा बानायदो Reels बानायदों खालि रिल्सआ नोंखौ आखाम जागोन मानसिफोरा बुंसोदो फेसबुकाव गासिनो फेसबुकाव भिडिअ बानायबा फैसा मोनसैनो खिथिसन नोङो मौ फैसा मोनसोदो खिथिसन मोनबो फैसा मोना कुटा दालबो फैसा मोना ओरैनो आं डायलग दासो मारिबाय गोदान थायो खुलिदो लोगोफोर देसन नै मोनबो फैसा मोना लोगोफोर 10 मिलियन डलार जाबाय फैसाया 10 मिलियन भिउज जाबा लोगोफोर $1 मोननांगोन 80 थाखाफोरल' मोनगोन मिथिबाय होमबालाय दोननो 80 थाखा फैसाखौ खम दं दा मानसि मावनानै 80 थाखा 80 थाखाथ' एख' जाया नोङो तारसाय फराय गियान ला नलेज लाखि इनि उनाव बाय गियाननि बुस्थु अडियन्सनो होनो थाखाय नाजा ना बेटा नोङो बेकारनो रिल्स खिथिबायबा मा जानो नोंनो मोसानाय खिथिबा गथे गथ'फोराबो मोसाबाय हागोन सिख्लाफोराबो मोसाबाय हागोन सिख्लाफोरनिफ्राय दा सोलोंदो दा नों दा आदै जाबाय नों दा आब' जाबाय सोलोंदो नों आब' जाबाय आदै जाबाय नोङो सिख्लाफोरखौ मोजां सिखायनांगोन गथ'फोर दुस्थु खिथिनाङा मोजांके फराय दानिफ्रायनो सेंग्राफोरनि धान्दाव गिदिंनाङा रिल्सनि धान्दाव गिदिंनाय मोनबो मोना इफोराव फरायनाया मोजां फरायबा गोदोर अफिसार जाबाथाय गोदोर साकरि मोनबाथाय दुनियानि फैसा मोनगोन $50 कारणे मालायनो ओरै मासाना खिथिनायालाय मा लाब $50 थाखायनो मालायनो मासाना खिथिना मा लाब खालि रिल्स जायोनो रिल्स इफोरखौ आं हले सापर्ट खालामा बेकार मालाय मानसिफोरा समायना फैनानै आब' बडे जादो बाजै मोजां जादो खालामबाय था होननानै बुङो माखा रिल्स न'नि मानसियासो नोङो आरे आं न'नि मानसि जानानै आं लाइकबो खामा नोंनि भिडिअखौ लाइकबो खामा मा दरकार दङ दिसन मालायनो मासाना खिथिनानै फैसानि दरकार जादों ना मा दरकार जादों मा बिबाब मोना सब मोनदो जानाय लोंनायनिफ्राय खना बानायनिफ्राय ओइ नै ओमखौबो खनानिसो गानबावदो नोङो ओमफ्राय बिखौ मोननिफ्राय मोनखो नों ओमखौबो खनानि गानबावदो ओइना खामायावबो हेडफनबो लाबावनासो दोङो खनाबो लाबावनासो दोङो बा आरो इनो नांबावगोन मा बुंनांगौ होमबालाय मा बुंनांगो जि बिदिखौनो मेदाला दोंखायो बेखौनो बुंबाय दा नोङो बेखौनो बुंबाय दा हाबायाव जि होनाय इनो आरो बाकसाव थानायफोरखौ दिहुनना गानबानो जाबाय पुराना थानायफोरखौ एसां होनो हाया मानसिया एसां होनो हाया नाया मानो साख्रिखौ माथो मावगारदों नोङो मानो साख्रि मावगारदों साख्रि मावखाय आंलाय खेला सलायनाय मानसियानो होबोनाय मिथिबायना मुथि साख्रि मावनाय नुदों आंखौलाय नोंलाय दालाल गदि गिदिंबायनाय मानसियानो दालालिसो खामो आङो दालालिसो खामो आङो मबा माहायाव फैसा मोनो दालालिया मबा माहायाव फैसा मोनो मबा मोननाया थारमाने गथ' फरायहैनायावनो जानायावनो लोंनायावनो थाङोना बे जाय मानसिया गोदोर साकरि मावो फैसा मोनसोयो एकदम आरो बाहेरा फैसाबो मोनसै बेफोर मानसियासो होनो हायो खना बाना गारि हिन्जावनि नामाव गारि गिफ्ट होनो हागोन हिन्जावनि नामाव हा बायनो हागोन हिन्जावनि नामाव गारि बायनो हागोन दखना बायनो हागोन फैसाखौ एकदम दै गोदै गारनो हायो आं दालाल मानसि फैसाखौनो मोना किपाके जानो आन्था सलिनो आन्था किपाके जानो आन्था दङथ' इखौनो हर नों किपाके जानो आन्था 10 बोसोर नांलाङोना मानसिनो माबा मोनसे बुस्थु बेसां अनो जि सेंग्रा बिबा सेंग्रा होफायो जिलापि बिबा जिलापि होफायो रङालाव गोदै जानो लुगैबा बिखौ होफायो ना जाया होनना बुङो नाखौबो लाबोना जाफाया आं अननानै बेदर जानो होनना बुङो बेदर होफायो दावदै जानो होनना दावदै होफायो आरो मा नांगौ नोंनो बुंस तुमने अपलोड कर दिया क्या फेसबुक में नहीं क्या जाबाय दोनदो लोगोफोरा आजिखालि ससियेल मिडिया इमान फाग्ला फाग्लि खालामबाय मानसिफोरखौ बुंना आरो जेथिबो खालि मोसानाय रिल्स बनायनाय बेखौनोल' नुबाय माखासे मोनो खिथा रोङा मानसिया फैसा मोनदो जनप्रिय जादो फांसनफोराव लिंजादो मोसानो जनप्रिय जानाया पपुलार जानाया मानसिया इनभिजिबलबो पपुलार जानाय मानसिया मोसानाय खिथियालासिनो गियानखौ मानसिनो सार्कुलेट खालामनानै आरो मानसिना जि गियान दोङो खिथिना सासे एक्टरा इन्जिनियारिं खालामना खिथिबा जागोन नामा
आरे एक्टरानो जाखागोन मासानाया मासाबाय हागोन एक्टर जाबाय हागोन बिहामजोफोराबो सिख्लाफोराबो गथ'फोराबो सबबो मासाबा सोर फरायगोन सोर डक्टर जागोन सोर इन्जिनियार जागोन सोर आखाम संगोन बुंसाय आरे ना बिहामजोआ न'याव थानानै ओंखाम ओंख्रि संनानैनो भिडिअ बानायनानै फैसा खामायबाय थादों बा ओंखाम संनाय आरामसे जानो मोनदोबा खनाबो मोनदोबा रुपाबो मोनदोबा मासानो मा दरकार हौवाफोरा खामानि मोनथ'वाखै खामानि मोनाखैबा हिनजावफोरनि नांगौखौ होनो हायाखै थ' हिनजावफोरा गावनो मोनसे खामायनायनि आरजिनायनि मोनसे रास्ता दिहुनदो बेयावलाय मा नांगौ हिनजावफोरनो मा नांगौ मानसिनो लुगैनाय बहुद थायो बेफोरावनो मानसिफोरा हिनजाव मानसिनाबो लुगैनाय थायो रामानो थायाहाय लुगैनाया बयनियाबो थायो नंगौ दिसन लुगैनाया सोरनियाव थाया गोनां मानसिनियावबो थायो गैयै मानसिनियावबो थायो जोंफोरा दा बाय फैसा दङबा जों गारि गुरा कार लुगैयो जाय गैया मानसि इसोर बाइक लुगैयो जाय गैथ्रा बियो साइकेलबाबो लुगैयो सबनियाबो लुगैनाय थायो थ' गैया साइकेलदोबो एक्सेप्ट जा माने गोसोखौ खान्थ'ना लाखि इनि बाय थानाया बाइक दे एक्सेप्ट जा ओमफ्राय इनि उनाव बाय थानाया कारदो एप्रुभेल जा कार गोनां मानसि आरो एर'प्लेन लुगैबा जागोन नामा सब रिल्सखौनो बनायबा घरे मरे रिल्सखौनो बनायबा इबो बनायबा भिउआर्सआ मु फैनो भिउआर्स मुनि नायग्रा मानसिया मुनिफ्राय फैनो नै जोंनि बर'फोरासो दानो बुङो कि एकदम माने फेसबुक नायबानो बर'फोरखौ नुयो मासानाय नुयो मायबा नुयो होननानै सब जातिनि मानसियानो बयहाबो ससियेल मिडियायाव एक्टिभ दोङो जोंनि बर' मानसिया बर'खौ बांसिन फल' खालामो कारण बर'खौनो नुबाय थायो खर' गुदुं जालाङो आरो बे मालाय हारिनाबो इदिनो र' मालाय हारिनिखौ सोरबा हिनजाव खाराखै नंदो सोरनिबा मायबा हाल्ला जायाखै नंदो सोरनिबा मायबा थैयाखै नंदो सबनियाव मायबा मायबि जाबाय खिन्थु जों बेफोरखौ फल' खालामनानै मासानानै एमान माबानानै टाइम पास खालामनाङालै मिथिबायना गावनि हौवाखौ न'खरनि बिमा बिफाफोरखौ गावनि फिसाज्लाफोरखौ केयार खालाम बिसोरनि फिउचारखौ बनायनो कारणे सेस्था खालाम दा बुरैबाय हिर'इन जानायनि समय गैलिया मिथिबाय आरो सिख्लाफोराबो हेमा मालिनी इसोर हिर'इन लाइनावनो थांखानाय इनिखायनो आं बुङो सोर फरायनाया फराय इनि उनाव सोरबा डान्स लाइनाव थांनाय बे डान्सआवनो थांबाय दा सोरबा सिंगिं लाइनाव थांदोंबा बे सिंगिं लाइनावनो दा किटचेनाव फैनाय मानसिया मा सानालै मिथिबाय एमान भाखनो नालै नङा इफोराव टाइम पास खालामबायाबा हिनजावफोराबो खारगोन हौवाफोराबो सोरदोबा खारगोन मिथिबाय दै लाना फैथां नों हारसिं गिदिं थांनो लोंना फैथां सन लाना फै दै एकदम दै गिलासखौबो हारसिं लाना लोंनो हाया मा जाबावगोन इसोर गखाय भगबान आखाइ मोनोखौ एसे बाय गाव लानानै लोंनोबो खिन्थादो मिथिबायना नो मा लों नोंखौ मानो लाबोदों होमबालाय आंनो जुदि दै लायनानै लोंनो हायोबा दै इदि गिलासै होफ्लांमोन दं नो आं गोदै नों डिउटि खालामो मानो खालामा फुंनिफ्राय खैब्रा खाम सङो खननै खनथाम आं खामल'सो सङो गथ'खौ स्कुलाव दोन थाङो स्कुलनिफ्राय लानानै फैयो आरो गथ'नि नास्ताखौ संबावो डिउटियाव जे बेसेबां खस्थ' जायो मिथिगौ फुङाव उथिनोबाबो फुङाव उथिनानै पिटि खालामनो थांनांगो मबा डिउटियाव रायजायोबो मबाइल इस्तेमाल खालामनो बेसेबां मा स्ट्रागल जायो लोगोफोर जाय साकरि मावो बिसोर मिथिगो सोर साकरि मावो जाय दालाल इसोरसो मिथिगो नास्ता बानायनाय मानसिया सिगां उथिग्रोयो मिथिगौ जालों दैया दा नास्ता बनायनो सिगां उथिबा मा जागोन नोङो नास्ता बनायनानै हौवा थांनाय लोगो दुब्लाय एसे लगायना उरुना थानाया जों उरुनो मोनो गोदो हाला खुगाखौनो गेवबाय थायो एमान डायलग मारिनो होनबाथाय आं दै मागो दै लोंना साला एदाव गारबाय थायो दै लोंनो खमायावबो दै खान्थि मथे लोंनो हैद र' 100 बार बिबा दै मोनो दै लोंखांना बिस्कुट जाया आं दा थांबाय हायिखाय खालि रिल्स फिल्स आजिखालि खिथारा इमान माबा जाखांदो जुज जाखांदो ओमफ्राय नों गोदोर जाबाय गोरलै मानसि नङा नोङो बे ससियेल मिडियाफोराव इउटुब फेसबुकफोराव फैनानै बिनानाव मुखो फिसाजो मुखो मादो गथ' गोरलैफोरखौ उन्दैफोरखौ बुजायनोसो नांगो बिनानावनिफ्रायसो उल्टा सोलोंदों मासानाय ओरैनो साला ओमफ्राय बुजाय जे मासानायावनो गथे एक्टिभिटिखौ कन्ट्रिबिउट खालामबायाबा टाइमिंखौ खालामबायाबा माला फरायगोन हा माला गावनि एम्बिसनखौ गावनि मा होनना बुङो टारगेटखौ एचिभ खालामनो हानो बेबायदि मासानायावनो जुदि थाबाय थायोबा बयबो जुदि मास जायोबा बयबो जुदि हिर'इनानो जायोबा जोंनि हारियाव सोर डक्टर इन्जिनियार जागोन बुं सोर डक्टर इन्जिनियार नार्स जानो साकरि मावनो हा आं गोदै दालाल जानानै थानांगोन गथाय मिथिबाय डायलग मारि दा मानो बुङाखै इसोर थाबाय आरो गान सिलेक्ट खालामगासिनो हामसं